बेयाव 10 केजि दं दै राजायाव 10 केजि दं बजा होबाय नै गारियाव दाख्लै गोबाजोबदों आरो जादों हारसिं ना सोरबा न'आवसो र' माल लानी मोननैसो दे मालिक कामक की আছে बीपी है कि नहीं बीपी है हाफ है दाम कितना है 270 ना हाफ माखौ लामारगोन लादो बेखौ हाफ लादो ओमफ्राय बियार लानोसै आं लोंनो हायालै गोबाजोबदों दाख्लै मानो जानो मिथिया होनबा बियारखौनो लागोन गासिबो तुम बियारखौनो बियार दे दो बियार कितने सिम्बा दीजिए ना कितना दूं र एक मिनट गिनती करना पड़ेगा ना 1 2 3 4 जों गंनै गंनै सयखान माइलाया लोंगोन ना लोङाथाय इयो खोरोमा माइलाया इयो ओइ माइलाया जुमाय लोङोना लोङालै बियार लानोसै बियार लोंगोन दा दे 7 पीस 7 पीस दे दो 7 पीस और एक दे दो 8 दे दूं नहीं एक खोल के दे दो उसको दे रखने दो इसको रहने दो और अलग से एक दे दो एक और दे दूं 22 लोंना कर ये 8 हो गए हाँ 8 हो गए अच्छा मैंने 7 पीस 7 देना है ना अच्छा मैंने लोंग्रा लाबायलै जों नै बियारखौनो लाजोबबाय जेबो लोंनो हाला माथा माबाखौ क्यूआर है कि क्यूआर दङ क्यूआर है ना क्यूआर इनके पास हुआ उधर मोजांलै बुरजाबो लोंनो हायो নাই কোট যাব লৰা কেটা ফরাজান নদী এই বন্ধ আছে ফরাজান নদী जोंना टिमा नै बेल' नोंसोरबो लोंदो दाहाय माबासो मा जानो बेलाय मा खाना जानो जुमाय लोङाबालाय हो लोङा Kira ki khai din ba anda khai mas mak khai itu ya आबर गथ'फोर पिकनिक जानो हालै ओइ आबरफ्रा पिकनिक जानो मालाय बोरै बुंजोबोमोन माल माथार ल'खौ लानानै मा जाखो बन बेदर हांग्रा नै बियो माबा मा दालायसिनो जाखो जायगा मोनाखिसै नामा खोनासै ओइ खरसायाव मोनलाङै बैहाय एसे गोजान थांनांगौलै बेबो खाथियावनो जानोसै खाथियावनो आन्दायफैबायसैलै जोंहा नै खाना जाग्राफ्रा जायगाखौनो मोनासै देग्लाय दालां लुनानै लामाफोरखौनो होथेला जोब्बाय गारि दोननो लामायानो गैया मानसियानो खमथार देग्लाय नै गामाखालि एकदम बुंजोबोमोन नै बियो मिथिंबो सेस बुंजोबोमोन देग्लाय गैया नै ओरैबो एकदम मानसियानो गैया नै दासो फैगोन नामाथाय मिथिथ'आ आलाय सिलायसो मानसिफ्राबो नै जानबुं रायलायगासिनो मालाय जोंहानो अर'नो दा मोनायाव थानानै नङा बुरायजोबो क्लिकानो बुरायजोबो आलायसिगौ बै गोलैबाय गोसोआव मालाय बेजों ओंखारसै जोंबो लामा दं नङा ओंखारनानै गारिखौ
이거 우리 이거 빨리 럭셔라 말라 셀피 나가시네 인정 오가라니 시클라브르스 지 시클라브르스 포로 잡아야 참자네 럭셔라니 인정 클리시라 이거 네 जोंना माल आनलडिं बानायनो नागिरबाय नै वाव दावा गारियावनो दोनसिगोन गस्ला सुथुरदों हाब मालजों माल जाजोब्बाय माथो बबे मोनसेखौ लास'लायनोलै सरनै रायजो जागासिनो बेयाव दोनथ'लाय दैयासो मेन बुस्थुआ थिखांनाया बे अयथासार गिगौ माइलानो बाननो हागोन लाग्रा जिमना गैला नामावल' जाबाय जि दङ हले बायदिसिना बक्सफ्रा ला खमला जागोन ना लाना फैबादोंसो थांबा लाना फैदों लांसो ओंखारनो हागोन ना मोनसे ओइ खाना जाग्रा सिलायनो सासे माबा गारियावसो गाखोना थांफांगौ खाना जाग्रा सिलायानो माबायदि नुदों जायगाखौ खोन्थादो एसे मोजां नुदों मोजां आयौ फाग्ला बिदिसो जायो सोनाखि खामानि मावफेराब्रा एसे दै ना मा बुस्थु नै जोंना गाबस्रावा जोंखौ मोसाग्रा मोननैखा आं बाबायलै बेखौनो बाबाय आं नै बे थिंखिखौ केमेरा पकड़ दै थिंखि नङाबा गथ'फ्राव जेरै दुद्रुलां केमेरा सावरायदो आंखौ बेबायदि हाखौ सिखायबाय थाबाय थाल गैया माबा हाखौसो साफैबाय थायो हाखौ मोननांगौ बेखौ नेथ' नों एसे दलाब बारा गोजौ थांनांगौ बे दलाब खाया दंना बे बयलारखौ लांग्रोनांगौमोनलै दाम खम बयजों थांबाय सामोन बे साबसिन दंफां गोनांहाय नै ओंखारनो हायासै एसे नै गिलिरखा खस्थ' नै खानानि माबाया दैया गिलिरखा बेयावबो जाबावसोमोन 이게 가는 앞이야 시코스타요 이거래 막하지 타면 해야지
이거는 안 돼. 요거 가버리고 사람의 사카시. 한자씩. 값으로 검길이 누가래? 값으로 나마. 우리 공시에 이 친구 공시에 우리 공시는 가는 게 들어오는 가건 미태고 이렇게 가건 땅 건담네. 네, 여기는 봐 잔은 너네 제가 봐네. 뭐라고 문을 시동 가이 많더라고. 시간을 가는 잔하네. 여기는 잔지 우리 장난 하나에 또 안에 길이 연태 바리바리 뛰네. 명 누나 뱅에 빠르게 달라. 여기는 잔지. 자기 뭐다 가. 하야 부르면 알았네. 에이, 니 마카세 다시. 연우 안 쓰리? 명등나? 명마나. 이런 그 잠이 나와요. 달랑아 비쇼 그냥 탑. 아유, 왜 지 탑에 나가는 거 같네. 와, 명래네 그만 야서. 다음 마실로마. 아, 브루스 날라 볼래. 버마 비도라래. 어벨래. 네, 다와. 이 기들 칼리 보아. 자, 하나는 거니. 머리야. 된들이 형. 네, 나이 많이 바라 쳐도 보자 그. 아무 가브라. 코로 팍라 바라 그래니. 니 마카세 더저 버니. 니 위정니. 콤라 건지 늘라네. 사이간 나름. 콤라 노알리. 자리 해 자리. 마 나랭 되니. 콤라 노알리. 그리야는 아이 김슬이 또 마카나 타다네 폼라선 코마 나링 되비고 아버지 나링 라보죠 비앗 보리야네 이거그 구수나 비니 프렌치 콘체 비스 코나이래 네 अरे बड़ी मजा खाना ना दंना गैलै दादा ना दंना गैया जि मोजां खानाय मानसिया खिन्थु गैया आख' दिनै एकदम बे बोसोराव खमथार ना दंब्रा माबा होयो दा सोरबा सोरबा सर होयो हमनाय मोजां नङालै बांद्राय अभार खालामथारो ना मानसिया मालाय अन्थाइ जिरायदों ओइनो नोंलाय मा जागासिनो मा जादों मेथाइ ओंखाम उखैबाय होमबा माथो मेथाइ जाखो जोंना नै एद बन हाफाय लाना खारखुमाबा गैलालै नै हाग्रा सेराव अरा नांबायलै नै आं बैसां बानायनि र' बरिया जोंबाय अरा हाब मा मोजां जोंदों खनसे लगायनाय लोगो लोगो अरा गोमाबाय नामा संनाय जायगायाव सरियाव हांसिगोन 야가 जोंना दाउआ नै मेजेमथार नामाब्रा हाब मोदोमानो माथो साख्ला साख्ला बहुद डेन्जार सिखायाबो नै सेसे सनसानसो फायनानैसो ना गोलाव गोलाव बिदिनो मालाय खस्थ' गोदायो माबायाव सायनायाव ना गोलाव गोलाव दङ नाखौ लाबोनाय नङा माबोरै हमनांगौ माबोरै हमनांगौ जंजों थुयोलै मालाय मानसि गोसा गोसा खारबाय बिसोरो नै आं बिदियाव दङ नि लकेसननि आइटेम नै माबायदि जाहोगोन बियो नै मा संख्रि बुरजा बुरजा जाथारबाय माथो आयु संख्रि बानलु सलाबायखो ए बि सिङाव हाबाना हालदै लगायबाय नैबे हाब्रु खिखौ सुना लाबोनो रोंदियाना आङो
गाल खाबाव जोंना हालदेंगाया जागायबाय नै लारि लारि थुगासिनो नै दुन्दिया मोदोमायजा मा मोनसे बाराखौनो खनबावदों माथो जाहांबायलै नै आइटेमफ्रा नै बेफोरा बयलारफोरा नाय नै जोंनाथ' नैबे सारायनि देन्जार एकदम स्पेसियेल जोंनि नैबे बेदर गोरान एकदम हांनाय माने मैया अरजोंबो सान्दुंजोंबो फोराननानै एकदम रानस्रो बिराद मोजां लाइजों जागोन बेखौ दा बे बुस्थुखौ जोङो एसे एवफ्रामनानै लाइजों जागोन आरो मानसिफ्रा नै दहाय गैयामोन दासो फैहांगासिनो दं नै एकदम दासो जोम जाफैजोबबाय ओइ उनथिंथ' जायगायानो गैला नैबे होमबाबो दाउखोबोगासिनो मानसिफ्रा उनथिं जायगा गैला नालाय ओरै खारखोगासिनो सिगांथिंजाय जोंना नै होख्लायगासिनो दं आमोखाया माथो एसेल' नुथारोब्रा मबाइलावलाय एसेल' नङा खिन्थु बाब बेयाव 10 केजि दं दै रायजोआव 10 केजि दं नैबे सेरबा मबाइलावसो एसेल' नुयो गोजाननिफ्राय लादों नालाय वाइड एंगेलाव लादों नालाय बिराद एसेल' नुयो 10 केजि दं बेयाव लकेटरानो सेरथामसो होखागोन हारसिंनो नुयो मोनबायना इयो बोरै माबायदि जादों दांनायनो एसे खनसे जादोंलै जिख्लाबसे बुस्थुखौ सोनाङामोन जोङो नैबेखौ गथ' खालामखाब्रा हाथाय फैबाय बाला नैयावनो बख'नांगौ स्कुलाव सोनाङामोनलै बारा Mas moनबेसे जाखो बेदर गोरानखौ हायग्रोबा ना नै बेदर गोराना एकदम बरियालै स्पेसियेल दिनैनि स्पेसियेला बेनो ओइ जुमाय लोंनो नामा नोंलाय जुस स्प्राइट बरिया आइटेम फैजेनबा मानसि गैया नै नायदो एबार ओरैबायदि मानसि लोब जाबालै सेस बुंजोबबाय आरो ओइथिं सान्दुं गोसायै थायाखै मानसिफ्रा ओरै बारबोजोब्बाय गासिबो ओरै साया नालाय जोंनाबो नै जायै गेजेर नांबायानो लोंनाय जानायखौ बारा लाजाया नालाय लकेसननि फाजा दांनानै फोराननानै फलंखौ गियारखौ एसे फलं जालायो जेरै फार्स्ट टाइम नुबायना गियार फलं बौवाबोयो दासो बहर जाथारबाय नै एखेबारे दासो जम जाफैजोब्बाय मानसिफ्रा एकदम ओरैबो सोरगिदिं मानसियानो गोजासो नै जायगायानो गैला फार्स्ट टाइमाव मानसि गैयामोन ना दासो जि जम এই হলে দুজনে নেকি দুজনে মানে আমার এই পালে আছে এই কৃষ্ণ তারা আহিলো কোট পার্টিটো কোট কোনখিনি কোটে হ'ব বল जोंना नै जोबनो रोंला बेदरानो जोबनो रोंला बेबो लास्ट आइटेम नै बेसेबां मा बुरजा लगायबावबाय नै हांनानै बानलु माबाजों लगायनाय सामब्राम बानलु गोथां दुन्दिया लगायनाय सामब्राम जानाय लोंनाय जोबजोब्बाय थांनो रेडि जाबाय लकेसराव नै गयसो खावगासिनो गय बोराय अराबो नै सेस अराव सावजोब्बाय गाज्रि गोफोन नारें जानोसै नै बेदर जानानै जाखांबाय लोंखांबाय नै थांनो ओंखारबाय रेडि जाबाय गथे दिनैनि माबाया जोब्बाय आरो ओरैनो दङ गासिबो जाखांबाबो थांथ'वाखै रावबो ओरैनो आंनि माथो दासो रंजागासिनो ओइथिंनाबो दं नै जोब्बाय दिनैनि प्रग्रामा बाय बाय जोब्बाय नै प्रग्रामा नांबाय एसे लाइक साबस्क्राइब खालामदो होदो अननानै